খুজাই খুজালি মানে লগে লগ হয় আৰু এইটো ৰেল লাইন বাरनानै माबा ৰেল লাইন बारनानै बिलफोर एटीएम मोनसेमोन ना एटीएम बारनानै पिछित और पिछित होसिन की देखो सब हिरो होंडा डीलर गया হিরো রাতিপুৱা ক্ৰীম লগাই দিছিলো এইকাৰণে অলপ গৰম হ'লে পুৰা হয় আৰু ৰাতি পুৰা হৈ থাকে এইবিলাকত এনেকুৱা টাইম পৰা হয় जाबाय लोगोफोर थांसै चलो जाबाय थ' मेगि सानदुं गोसा थानो जाबायथ' मेगि सिगि लानाय खिथादोंमोन नांलाथ' नों लांबाय नामा सिनिमाराव फैदो सिनिमारा जाखांबाय थांनोसै मोनबाय लाफारा न' मोनबाय गुदलु लाफारा न' मोनबाय सहज गै टिटि दामना होबानो खनसे गै हारबो अबे मानसियालाय गुदलु मानो अखारो आथिङानो दल' थानो मोना बापारे आथिङा आयो दोननो हाया इमान माबा होनो आथिंखौ हमथानानै सालायो आथिं माबायानो बे इमान मावबाय थायो हम घूमने के पास जा रहे थे या फिर डॉक्टर के पास फिलौ फिसा जाबा जायोनो नै मुलिया बे हरदो माननायनि नैबे मानसिया जाबाय माननायनि ओमफ्राय बेयो जाबाय फिलौनि फिलौ फिसा जाबाथाय बिदि एलार्जि जायोनो आरोना फिलौ फिसा जाबा आरो बिदि एलार्जि जायोनो ओंखायनो नै बेखौ हरदो ओमफ्राय नै बेखौ हरदो आरो बे जाबाय लिभारनि फिलौनि मुलि जाबाथायनो लिभारा कमजोर जायोनो ओंखायनो बेखौ हरदो आरो आयो गोथाव ना नै मोनानि थावनि फिथा जानो जालायबाय जोंहा सिथाव मा बुङो बेखौ सिथाव मिथि फिसा थावनि फिथाया आंनि फेभरेट आं सबसे मोजां मोनो थावनि फिथाखौ जानो कुटलुबो खिथिना लाना फैबाय डक्टरनियाव ओके मुलि हरदो मा मुलि हरदो फिलौ जादोनो फिलौ फिसा जाबाथाय जायो नै गोदै काम कर लो बा थिनलाय मानो बोरदि गानाखै अरे बाबा सर्विस बुकनि खामानि मावदों बुलायनि काय मा गानाखै ओके ठीक है रायलायगोन ये देखो बेटा थांबाय अखा बोथोराव गेस लायनो कारखौ लांनांगो गग्रियानो सोनानै आइथिं ओरै गिदिं लांना मोना रंगिथिं ओइलै जानि आफा बोराइ बाथौआनो गोलोमसोबायनो जाफुख्ल' मालाय गिथिसिना होसोदो नै कुटलु गोलोमदो न' गरम जादों नोंखौ बुंदो मारा बुंनाय कि मैं बोलना चाहता हूँ कि पापा इतने जल्दी आ जाए और मेरा रिमोट कंट्रोल हेलीकॉप्टर इतने जल्दी पहुँच जाए अच्छा पापा जल्दी आ जाए इसलिए तुम भगवान जी को खुश कर रहे हो अच्छा नहीं पापा या थप्पा इतना नहीं मिला भगवान जी को गिसिना जोबाय गिदिं गिदिं गावानो गोलोम जोबाय जा
चलो हो गया, खुश हो गया भगवान जी, आ जाओ पापा जल्दी आ जाएगा, ठीक है? जल्दी हाँ जाओ ले Jauh sana dia berada sih Ôi bụng bụng đi phải gửi đi mà beri beri baru yeah đi vào là bao nhiêu cái gì He what you there yak? anh xin lấy ra vậy khó vật thật mày bây giờ em mày đâu đi giờ What you there? What you there? What you there? ê chi mà đi ra nó thằng người này ơi ơi ini masih ulta suka banget mana kalau ini naik cile ini naik cile itu sih mana deh rồi đi đến sân sân nòng đá rồi ra hẳn đến là hẳn cái đê rồi tao sân nó gật lấy đê आ जा बेटा आ मम्मी को लेके जाने दो उसको आए थम भाई बचपन से ये रे यार 예, 진이 마마 매 멈때만 해봐 매. 진이 내가 메토가 비마. 메토가 비바. 메친가 비바. 메친가 나쁘나? 메친가 비바. Benernya ada lokal daw. Benernya ada na. Ini ada uang mewah ibu lah hari. Saya min baza. Man mana sih? Na be. 나 별로 안 했어. Ini item apa bidak makasih jambu hai. Benar? dalam Enak kok. Mau mewah tuh. 미안하. dulu. Tadi ini. bisa apa nggak Terus. Wait, what? Wait, what? कैसा बात है यार ये? अभी oh ya kan ये कैसा बात है यार? तेरा में कैसे बोल जाऊँ? तेरा में कैसे बोल जाऊँ? kisi bodoh aja पीछे oh god देखा कैसे करता हूँ? फिर से कैसे चिल्लाता हूँ?